खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय लोगोफोर दिनै जोङो मन्दिराव थांनो ओंखारदों सिलघाट मन्दिराव जों दिनै मोनथाम मन्दिराव बेरायगोन खाथि खाथिनो दङ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम नायदो लोगोफोर आं मेला नायनो फैनाय सिलघाटआवहा बे खानावहा आङो मुसा मासे नुदोंमोन मेला नायनो फैनायाव दाबो गियो आं बेखिनि जायाखै एसे बे सर्टकाट जायो लामाया माखासे गिदिंना थांनो हायो बे सर्टकाटखौ फैदो Đây à bữa ra này dễ Scooty từ này với này chính hạ लोगोफोर जोंहा मन्दिराव सफैबाय नै बे खासे आगै फैदो बे आइ फैदो आरो खासे नै आगै फैदो जोंहा नै फुजानि रेडि जाबाय दा साखिल' लगायहैसिगोन बेयावहा मन्दिरा बैलाय होनो एसे साव दङ बैथिंगालै सिरि दङ आरो सिरिया बिराद गोलावखा आइनि आथिङाव एसे प्रब्लेम दङ आथिंनि बिखो दङ बेनिखाय सिरिजों फैयासै जों एसे सर्टकाटजों थांनोसै आरो एसे नै लोगोफोर जोंहा मन्दिरावहा थांहोलांबाय नोंथांमोनाबो मालाबा फै नायनो लागै मन्दिरा नायनो मोजांथार नै कामाख्या देवालय मन्दिरनि नामा लोगोफोर आं बेहा लासै खिथिनो हाबाय केमेरा एलाव गैया सिङावहा मन्दिरा गोथौहा दङ ओंखारलांनाय सिरि दङ ओजोंहा सिङावहा ब्राह्मण दङ आरोना ब्राह्मणा मोजांहाय फुजा सुजा खालामना होदो आरो मोजां नांदो आरो मुर्ति सुर्ति दङ साइकेल लगायनो होआखै बेयाव बाहेरायाव लगायनो होबाय लोगोफोर जोंहा फुजाया खामखांबाय प्रसादबो जाबाय उखैना फैदोंमोन एसे मोजां मोनखांलायबाय दायो जों आरो नेक्स्ट मन्दिराव थांनोसै बेसिमाय आरो माय थांबावनो नांगौ आरो खाथि खाथिनो जायो एसे थांबावबानो मोनो आरो बिखौ लोगोफोर नै बेयावहा फिसाहै मोनसे पार्कबो दङ पार्क दङ फिसाहै आरो नै सिरिया नै एफा गोथौ बेनिखायनो थांथ'लिया जों बिथिं जों बैथिंगालाय लामा दङ बिथिं लामाथिं थांसिगोन नै जोंहा जोंनि पार्टिया नै साब्रैजों फैदो नै त्रिशुला नै लोगोफोर त्रिशुला नै बेनिफ्रायनो त्रिशुलधारि मन्दिर सुरु जाबाय नै लैथोआ खाथियावनो दङ जि गुवार गोदोर खालाम लैथोआनो गुवार जाखायो दङ लोगोफोर नै लोगोफोर हाग्रा बारि नै हाग्रा बमब्रा पाहार दङ हनै पाहाराबो हनै गुलिबोबाय थादो गिनो गोनांसो मा एसे सफैबाय जोंहा मन्दिराव सफैबाय लोगोफोर जोङो सफैबाय त्रिशुलधारि मन्दिरावहा नै दैसाया एकदम जिङावनो जाथारो दिनै समबार नालाय माबा मानसि बुरजा जादों नङाबा मानसि थाया बेहाय मानसि बुरजा जादों दैसाया नै एकदम खाथियावनो दङ मन्दिरनि एकदम सिथाबना दङ लोगोफोर जोङो बाखि जगारखौ लाबोखादोंमोन बिबारखौ मोनाखैमोन बिबारखौ एसे बायना लाबाय आरो उसनावहा दा जोङो इथिं आथिंखौ सुना लाहैग्रोना हाबफैगोन इथिं आथिंखौ सुहैनांगौ जायो दैया बैथिं दङ मन्दिरा बेलाय नोंथांमोनाबो मालाबा नायफाय नोंथांमोना फैबायबो जानो हागौ बेफोरावहा
जायगाफोरा नै एकदम लैथो जिङावहा हाग्रा बंग्राजों बुंफबजोबनाय मन्दिराव सफैबाय जोंहा नै दा साखि बाथि बावनोसै एसे नै भितराव केमेरा एलाउ गैया नै ओंखायनो लोगोफोर नै एकदम दैनि एकदम जिङावहा नै मोनसे माबा दं शिवलिंग दङ त्रिशुल दङ बेयाव फुजा खालामनो हायो आरो होमबाबो गिनो गोनां आरो हनै एकदम मादिबा फिस्ला जाबाथाय एकदम दैयावनो गुलिहैखागोन मानसिया गिनो गोनां आरो गोजाननिफ्रायनो खुलुमनोसै गोजाननिफ्रायनो खुलुमनानै थांनोसै थांथ'लिया गिनो ओंखारो आरो न' नै जोङो दायो एसे प्रसाद जानोसै एसे प्रसाद मोनना फैदो बेवहा भग लगानायफोरखौ एसे मोनना फैदो बेखौनो एसे जानोसै आरो दा फैबाय नालाय गोबाव जाबाय बहुद गोबाव जाबाय फैजोब्बाय नै दैयानो एसेबां खाथियाव दङ लोगोफोर नै बे सिलघाटनि जुट मिला बेनो फाथोनि मिला नै गोदोरथार बहुद गोदोर हाबनो होआ दां सिङावहा मालाबा नै नायफाय नोंथांमोनाबो नै फाथोआ ट्राक भरायबाय थादों मानखोनोनो हायाखै गारिया जोंना एसां गोजौ मानखोनोनो हालायलायाखै आयु बिसोरलाय माथिंबा थांसै A few moments later. लोगोफोर नै जोङो आरो मोनसे मन्दिराव मोनफैबाय बे 3 नम्बर मन्दिरा बेवहा खुलुमनानै जोङो थांसिगोन आरो नावहा मन्दिरा बैलाय सावहा नै बेहायनो थांगोन जोङो फुजा खालायनो जों बे मन्दिरावहा दर्शन खालामना थांनोसै बिराद मेंजोब्बाय बिराद गोजौखा नालाय लोगोफोर बेयावबो केमेरा एलाउ गैया भितरावहा बाहेरावनो साखि बाथि लगायनो होबाय भितरावहा गोदोर मुर्ति दङ आरो लोगोफोर आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालामना हो एसे सापर्ट खालामना हो दे लोगोफोर आंहा निउ चेनेल नालाय एसे भिडिअखौबो एसे बारा मोजां बानायनोबो रोङा दायो जों नाव थांनोसै भिडिअखौ सागै एसेयावनो दोनथ'नोसै आं बाय लोगोफोर